পুলানো সানায়াং ত্রিপুরা ইজ কামিং মানে কথাই পরিষ্কার ত্রিপুরাও ফাইকা ত্রিপুরা ফাইকা গোसां गोसां जों सायमाखा तारमाने माने जोंनि त्रिपुरासा जों जत नगर ग्रुप ग्रुप हाबलाय माने बगनि रेस्पन्स माखा त्रिपुरा मथा फाइका माने विधानसभा फाइका परिष्कार एंका जों नगर थाङै सोङै माने पाब्लिक थानि सोङै माने बगनि रेस्पन्स माखा तामो बुबाग्रा सारासिनि दफानो फेवनानै लामा ताइका गुरिखा बुबाग्रानो कुबै कुबै दंसि दफानो फेवनाय जों जतनो त्रिपुरा जों जतनो मथाव अकक बर पाब्लिक रबो गजारखा हाके जों फरेस्टका त्रिपुरा इज कामिं आसनो कक गोबां थाइमानि तिनि बाइकै आदिनखा जों ताबोसो जरा सयाखारै जों सिनि बुबाग्रानि जेना हारमु त्रिपुरा इज कामिं माने त्रिपुरा मथ अलरेडि फाइट दंखा आबनो जों प्रचार नगर नगर थाङै प्रचार खाइ दङ बिनि बागै लुकुरकना आबनो कयनानि जोंगो सिनि जे त्रिपुरा मथा तिन दफा फेवनाय बागै अब त्रिपुरा मथा साराथाय कुनु लामा करिखा अ त्रिपुरा मथानि बिसिंतिनो सिनि हानो अस्तित्व रखा खायनायनि बागै बुबाग्रानि बिसिंतिके गाटा त्रिपुरा लाइन सामनाय अबनि बागैनो सिन त्रिपुरा सा 19 दफा जतन थांसांना नांसिनाय बोसकांनि चबा अर्थात 2023 नि विधानसभा इलेक्शनो त्रिपुराव मथा कप्लाय इंनाय अबा 100% ग्यारान्टी जों अबनि बागै जों नगर नगर ताबु प्रचार खाइ दङ बुबाग्रा जे मेसेज रुओ जों आबनो साइकक साइतंआयो नगर नगर थांगो त्रिपुरा इज कामिं माने अलरेडि त्रिपुरा फाइट दंखा आबनि बागै जों बिनि ताइ तीनटा बिसि दंसुओ ताइ तीनदि बिसि पाइहायके सिनि दुटु प्रग्राम पाइनाय बिनि यागुलो जों हायनाहाय बर' सभा हेके नगर नगर हायनाहाय जों थांलाय फैनाय माने प्रग्राम ताइ सरलिया माने थागलिया प्रग्राम सलिन दंसिनाय कन्टिन्यू माने इलेक्शन पाइयासा जों अबायकेना रानिं सिनि गुलाघाटी एसेम्बलिआव जों सलिनाय अबंखा सिनि लिडार्स नि ककबाय बांबं तुइटंमान बिसिंतिकेनो जों सामनाय आर नायने माने प्रत्येकटा नगर थांनाय जों सिनि जनगणनि थानाय जों कक सोंलायनो लेखा बा बर' बाय शेयार खायनो लेखा आव जत्तनो त्रिपुरा मथावनो जों बुदुनाय नै बर'गो जत्तनो बसि मताबो बजा खलाय दं ताबो अब पाथलिया घाट प्लेस आथरा घाट कामी खबजागु अब खासिनि गुलाघाटी एसेम्बलिनि पाथलिया घाट बिसि नगरगुन थांबानि बर' रखो ताम ताम सागा नगरगुन थांबानि जों आबनो रेस्पन्स मांखा सिनि त्रिपुरासा बिसास खालायसिन त्रिपुरासा नगरनो बिसि हाबजाखुखा ताबुसा जराव सिनि त्रिपुरासार अकं साव बुबाग्रा सारा सिनि थाना लामा ताइ करिखा बुबाग्रानो एक कथाय बुबाग्रानो सिनि थिनांनि बागै बसारा सिन त्रिपुरासा अस्तित्व रखा ताइ केब नारगमिया बहाय कुबुलिदा ताइ मांगला सिनि हा बुबाग्रा बस तंग जों जतनो लगिन तंनाय नि बरबो अकं कसा सिन थानि कक कसारु आर वानजि बेलबो जों आस्ते आस्ते हाबै दङ बरबो रेस्पन्स दङ बोसकाङो खेसे अ दुटु दुर प्रग्राम पाइमा पनके वानजि बेल माने जनरल एरियाव जों आस्ते आस्ते सभा खायनानै जेंनाय